Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामबाय। लोगोसे जोङो दिनै थिनालियाव थांनो नागिरदों, लोगोफोर नायलांदो। ओमफ्राय नै ओरैबायदि अखा हादोंना लोगोफोर, हरनिफ्रायनो ओरैबायदि अखा दासिमबो नागाराखै। अखा हाब्लाबो उफाय गैया, थांनांगौ। अब्ला थौदो लोगोसे जोंजोंहाय। sijabai kasalah. Ada sadang ini malah Sada ya? Yes, sijabai. Kayo. Ayo. Mukas tapi betul ya. Mana itu? Toto. Aduh, soalnya dikele. Toto. Tangan nama mencium. Ilalim. Aksina. Outside. Dia ukahan. Ada baju ukah, ada ukah apa yang baju? Apa yang baju macam ni? Deska. Kayak apa sih gitu, bos saya. Tapi, finali. Tuh. Tapi ada finali. Hah? Gila hai. Oma betul lainnya tak ini dia perang kasih apa nama? Food yang hampir aja. Tuan, Ses मैगं दखानदारफ्रा नै हाबसोनानै थाजोबनांबाय बेस्राफोर। আমি না বাজারে যাওয়ার টাইমে 2 কেজি আম তারপরে সুপারি 100 গ্রাম ছাড়িয়ে দিছি তোকে ভুলে গেছি ए बेनोलाय दखाना नै दैयावसो थाबाय। বেগটাই नायसाय। করে বললো বেগটা জোড়া ছাড়িয়ে দিছি হ্যাঁ सेस मैगंफ्रा खोबनानै दोनजोबनांबाय नै। করে দিয়ে যা আসলোই না अमा बेदर दखानाव सफैबाय लोगोफोर। नै बे बेदरखौनो लानानै थांनोसै दा। बे बेदरनि जुनैनो ओरैबायदि अखा सिजाबाय जों दिनैहाय। आयै हनै दखानावहाय मोसौआ हाबनोसै। मोसौआबो खाजा जानो फैदों। मा जानो ब्रांलाय आबै माबा जानो बिराद बिदि हमलाय मा आबै दखानाव हाबबा आन्दायो मा जानो। जादो बेखौ जायो ओरैनो बेखौ लानोसै नै। बबे मोजांसिन बेना बे स्पाइसि लाबो बेखौ लानोसै। सिरिया दं। Ini ada depan. Ada depan bondo. Mama gimana kau panggil kira nanti? Korea. Ria देरदों नै अखा हानानै सेस। आयु आंना मबाइला गलांबा। ओइ आस्ते। बे दै नामा? बे दै ड्रेनसो जाजोब्बाय नै। एफा मोजां जायगाखौ सेस। Mana mosuah hasil bukan dah. सेस हाब्रु जाजोब्बाय। नायसाय लामाया मोनसेना अखा हानानै ओरैबायदि अबस्था जाबाय लामाया। नायसाय नायदो ना बैग्रि बिफाङाबो जिगोन साथाया। आयै बैग्रि बिफाङा लाखिनो नागिरदों नोंखौ।
नायदो साथाया बायनोसै उनै मा जाखो गारमासिलै बख'आ नायसाय बबेहाय हाबखो बायाबो नायसाय र' गबाय फाइनालि जा दै जाजोब्बाय ओइ जोमैयानो नायसाय माबायदि खोमसि बावखा हाबावखागोन हा पुलिस Leki, fidо, này, ui, fidо, Leki, fidो. सिबोजोब्बाय नै खानाय थानाय सेस अखाजोंहाय साहा बानायबाय लोगोफोर नै साहा लोंसै जों दा अखा सिबोबायना गोजांबाय गुदुं साहा लोंसै बेलासिनि साहा लोंसै लोगोफोर नै